Hello, खुलुमबाई, नमस्कार, नमस्ते। वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल रिमिना ब्रह्मो। आप सभी को मेरे यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। तो दोस्तों, आज हमारा बोडोलैंड यूनिवर्सिटी में जनरल फ्रेशर्स हो रही है, तो उसको ही मैं थोड़ा आप लोगों के साथ शेयर करना चाहती हूँ। तो आप लोग वीडियो को देखते रहना, ठीक है। तो मैं वो बोरो ट्रेडिशन का डांस करने के लिए मैं अभी सजी धजी रह रही हूँ, वीडियो बना रही हूँ, आप लोगों के साथ शेयर करना चाहती हूँ। तो आप लोग वीडियो को बिना स्किप के देखते रहना, ठीक है। जोंहा दा फ्लैग होस्टिंगनि थाखाय खामानि सोलिगासिनो दङ। दोस्तों, आप लोग देख सकते हैं यहाँ पर फ्लैग होस्टिंग के लिए फूल को रैप कर रही है फ्लैग में, और यहाँ पर थोड़ा काम चल रही है, प्रिपेयर कर रही है वो फ्लैग होस्टिंग का। हाँ, और ये है बोडोलैंड यूनिवर्सिटी स्टूडेंट्स यूनियन का रूम, एक घर। हाँ, आप लोग देख सकते हैं। मोजाङै खाखा, दा जाहाथे बिरनायावहाय प्रॉब्लम जाया। और यहाँ बना रही हूँ एक दीदी के साथ, और मैं रंगोली, जो हम लोग रंगोली बनाना चाहती थी वो नहीं हुआ, क्योंकि वो जो रंग है, कलर है, वो अच्छा नहीं था, वो पाउडर ज़्यादा अच्छा नहीं था, थोड़ा वो भीगा भीगा था। हाँ, इसलिए वो हम लोग जो करना चाहती थी वो नहीं हो पाया। और लेकिन मुझे तो करना नहीं आता है, फिर भी मैंने वो थोड़ा हेल्प किया दीदी के साथ। दीदी भी ऐसा ज़्यादातर करता नहीं है, और वो लोग नहीं है ना ऐसा करने वाला, इसलिए हम ही उसको कर लिया ऐसे ही। आप लोग देख सकते हैं। जाबाय आदा जीएस, आदा प्रेसिडेन्ट, आदा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि आरोना बोडोलैंड यूनिवर्सिटीनि। भिडियोग्राफार सारनिसिम जोबोद जोबोद साबायखर बावहरबाय। बे जाबाय गेट। हरसेयावनो बिराद साजायदों आरोना। नै जोंना गेटआ बेबायदि, दा हराव साबसिन नुबावगोन दे। ओरैजाय नै बिबार, नैबे लाइटफोरखौ नाय, बै लाइटफोरा दासो साजायगासिनो। बिबार होजोबबाय, माबा दंफां बायदि। And I'd also like to apologize for the delay of this particular program. And now, lastly but not the least, I thank all the administrators. Dekon mau deh. Magi grass, lu boleh ada. जानो थाखाय लाइन थागासिनो, सिगाङाव दङ रुक्मिणी। सेल्फ सार्भिस। दे हाय, बोडोलैंड यूनिवर्सिटीनि गर्ल्स। होमबा नायबाय थायो नोंसोरो, नायबाय थायो। क्या क्या नाम है तुम लोग का, बता दो। कृष्णा बर्मन है। कृष्णा बर्मन। एंड यू? चंपा सरकार। चंपा सरकार। एंड मेरा लीजा बसुमतारी। हाजुमा गोयारी। ओ, तुम हाजुमा है। और तुम? तेजी मसारी। एंड यू? सारथी नर्जारी। ओके, नाइस नेम। सेल्फी नङा माने भिडिअसो। दे सेल्फी बुलान दे।
আর তেখেতৰ গাৰ্লফ্ৰেণ্ড ক্ৰাছ হয় মানে ক্ৰাছ ফুল নহয় 20-30% আছে হৈ যাব মোটামুটি এইবিলাক লাগি ন কাপল ডেন্স হ'ব লাঠাবোৰ মহনাनै বামনাनै লাগু মনখা হাইনগো লাগু মনখা জানো গাबोला खुल नं गाबोला थाबुर हमनानै बामनानै लागौ मोनखा जाथ'सिगोन लागौ मोनखा नायनानैनो रोंगोन बायदि Welcome to my vlog. Today I'm going to US, Los Angeles. This is the place where I dream to be always from my childhood, and today I'm here with Saurabh. He's my bestie, and we claim just reached now. आंनि खनजो नों आंनि बिमा बिफानि फारसे बिदि दा थांहाय आंखौ बुंनो हागोन नाथाय आंनि बिमा बिफाखौ दा बुं आंखौ गासैखौबो फोरोंना हरदों आं आरो गासै खामानिखौ मावजोबदों लाजिनाय मोनाखै नों बिखुनजोआ गावनि फिसाखौबो नों बिदि खालामगौमोन नामा आंखौ लाबोनानै बिदि इनाय अननायखौ खालामदों नोंनि फिसाखौ गुबुना बिदि खालामोबा नों बोरै मोनगोन जाबायदि हाला जासिगोन नांलायखांबाय नालायให้ผมเดินอ่ะ बहा लांनो नागिरदों ना आंखौ थ' मेलायाव बेरायनोसै माबा आंनाव फैसा गैयाना बेखौ नङा दे आंनाव दंखायोना आङो रिच वुमेनसो आया नों बेयाव मा खालामफैदोंब्रा खालामदों नों बेयाव माबा बिनानावसो बिसोर बे आंनि बयफ्रेन्ड माजे ओइ नोंसोर था नों सिरि था नों सोर आं नोंखौ सोंदों नों खोथा सोर बे नों खोथानो बिसोर नोंसोर रायलायना लाग्रोदोब्रा मा रायलायना आं मिथापान जाग्रोसैब्रा नो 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 दैट्स नॉट फेयर ये कौन है बताओ सोर बे नों आखाइखौ हेगारग्रोदोब्रा आखाइखौ हेगारग्रोदो दे रुको बहन ये मेरा बॉयफ्रेंड है आप बीच में नहीं आ आप सकते चुप रहिए मैं आप इससे चुप पूछ रही रहिए। हूँ ये आंसर देगा इसके बाद डिसाइड होगा क्या हो रहा है ये डिसाइड करे ना करे मैं इसका ये डिसीजन decide मैं लेती हूँ आप कौन होते हो डिसाइड आप करने वाले नहीं। हाउ डेयर यू How dare you two हाउ डेयर यू you want to first of all you You want to fight? You want to moan? Shut up! you shut up Shut up! Okay. I Let's think go. now the boyfriend will choose anyone. WWE fighting is going on. I think. How the hell? What are the who? That means, huh? This is called WWE. Hey, bed जोंना प्रेसिडेन्टआ गोदो क्लास 10 आव मेट्रिक होखांआव ब्रेकआप जानायनिफ्रायनो दिनैसिमबो गोसोथोनाय गैखाया लायाबोनो हाबाबो जायाबोनो बे लाया सहसाव बिदि जायो सोरबा एथ' हेन्डसाम जानानै दे इमान बहुत दावराव जाबाय hello no
लोगोफोर बिराद रंजाबाय बिराद मोसाबाय दा टाइमा जाबाय 3:13 एसेबां गोबाव सम आङो माब्लाबाबो रंजाफेराखैमोन आं बिदि गोसोआव गैया दे बिदि हर थौजासे जानाय माने जोंना प्रग्रामानो लेट जाखादों नालाय सिंगार दिखांनाया लेट जादों बिनिखायनो जोंना प्रग्रामाबो लेट जाबाय दा 3टा बारलायबाय 3:15 जालायबाय आरोना ओमफ्राय जों दासो सफैदों गोलोमफ्रु नोंथांमोना जोंनि भिडिअखौहाय जोंनि जेनेरेल फ्रेशार्स अफ बड'लेण्ड इउनिभारसिटिखौहाय माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खालामहरबानो जाबाय मा कमेन्ट खालामो मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों दे होख्रावनायनि गाराङा आंना एसे गाज्रि जानो हमदों दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय